गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आं दिनै जोबोद माने दुखुनांथाव भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामबाय। बे बिथाङा जाहैबाय सोमखोर बसुमतारीमोन। बिथाङा एग्रिकालचार अफिस बिजनियावनो साख्रि मावोमोन। दायो बिथाङा जोंखौ अराय समनि थाखाय नागारनानै हथादै बिथाङा थांबाय। जोबोद दुखुनांथाव, बिखा खामथाव, माने आधा बैसोआनो जायाखै होननानै बुंनो हायोमोन जोङो। थारैनो बे जाथाया जोबोद दुखुनांथाव आरो बिथाङा सासे जोबोद गोख्रों सासे गभर्नमेन्ट इमप्लयिमोन बिजनि एग्रिकालचारनि। बिथाङा जोबोद एक्टिभमोन आरो जोबोद खुलामोन बिथाङा, आरो जोबोद बिथाङा हेल्पफुलमोन आरोना। जोंहा गोबां माने लस होननानै जों दा बुंनो हायो। आं दा बेखौनो इसोरनिसिम मोनसे खावलायगोन बा आर'ज गाबगोन, जाहाथे बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो। आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबबाय। दायो बिथांखौ लांनाय जाबाय दे नोंथांमोन। जि जायगायाव गारहैगोन, माने जिथुनाखि गोथैसालि, गोथैबारि, बे जायगायाव बिथांखौ दा लांबाय आरोना। जोबोद दुखुनांथाव, माने आङो थानो हायाखै, ओरैबादि गोसोआव गाज्रि मोनदों। अब्लाबो आं शेयार खालामबाय नोंथांमोन।